दाथ' आं पियर अर्गानिक बाहायनाय जादों। अर्गानिक ना? गायजेननायावहाय आं मोसौ खि हासार होनाय जादों। ओमफ्राय दायो समाय समाय माने गुदियावहाय मोसौ खि हासार। गिबिथारावनो आंनि बे चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। आङो दिनै बे समावहाय फंबाय दानसोरां बसुमतारी, जाखांफुनाय आरो खोब गोसो गुदुं आबादारि, बे फंबायनि न'आवहाय सफैबावदों। बिथांनि जायगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सोरां खुंग्रिं गामि। दा बे फंबाय दानसोरां बसुमतारी न'आवहायनो आं दंफैयो। मानो दंफैयो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। बोथोरा खोब गाज्रिमोन, अखाबो हादों, अब्लाबो एसे सिजानानैबाबो फैबाय। बिथांनि न'आवहाय बेबायदिनो कक'आ चक्लेट बिफां दङ। दा बे चक्लेट बिफांखौनो आरोबाव खेमसे आङो नायनो फैबावनाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे बे फंबाया गावनो माखासे बे कक'आ चक्लेटनि जि फुलि बिफां बेखौबो खालामनाय जादों। आङो बे फुलिफोरखौ एसे उनफ्राव लांगोन। दा बेनिखायनो बे फुलिफ्रा माबायदि देरखो आं बेखौ नायनो थाखाय फैबावनाय जाबाय। दा बेजोंनो लोगोसे बिथांनि जे कक' आबाद आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय सानदों। नोंथांमोना अननानै गोसो दङब्ला आंनि बे भिडिअनि गेजेरजों फारियै नायलांदो। फैदो अब्ला आङो बिथांनि आबादखौ दिन्थिनोसै। अब्ला नायदो लोगोफोर, नै कक'आ बिफाङा बेनो एक्सुवेलि बेवहाय गोबां फिथाइ दंमोन। दा फंबाय दानसोरां बसुमतारिया खानानै हरबाय। दा आरो गोदानैहाय नै बिबार बारगासिनो दङ। नायनानै लादो, नै बिबार बारगासिनो दङ। आङो आंनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन, नोंथांमोना फारियै नायलांदो। नायनानै ला नै लोगोफोर, कक'आ फिथाइया माबायदि फिथाइ थायो नै। फारसेनिफ्राय दानायाव थाइजोबो नै। जोबोद मोजां आबाद। जोङो बेखौ गय बागाननि सिङावनो जोङो गायनो हायो। नै गासिबो गय बागान गोजा। आरो बे गय बागान सिङावहाय गासिबो कक'आ बिफां दङ। बे बिफाङा बोसोरथामल' जादों। बेबायदिनो फिथाइ थायो नै। नायदो नै बिबारफ्रा जोबोद मोजां। नै बे गासिबो फिथाइ गोजा। नै गासिबो फिथाइ गोजा। बेखौ जोंनि बे आसामावहाय बोसोरावहाय खेबथामसिम खानो हायो। जोबोद मोजां आबाद बियो, जोङो बानो नाङा। जोबोर बाख्नायथाव। दिनै बे कक'आ आबादखौ जोंनि बे BTC आवबो गोबां बर'फ्रा मावबाय। गोबां बर'फ्रा गोसो गुदुं जानानै बे आबादखौ मावगासिनो दङ। आरो जोबोद सहस भाबैनो जोङो बे आबादखौ मावनो हायो। आरो गय बागान सिंफ्रावहायनो जोङो बेखौ गायनो हायो। बांद्राय हासारफोरबो नाङा। मात्र गोबोर हासार होब्लानो जायो। आरो नायबानो जाबाय, ओरैबायदि फिथाइ थायो, ओरैबायदि बिबार बारो। नै नायना ला लोगोफोर, नोंथांमोनाबो गय बारिफ्राव गायनानै लानो हागोन। नायनानै ला, नै नायनानै ला लोगोफोर, जों बयबो गायनो हायो बे बिफांखौ। दिनैहाय बे दानसोरांनावहाय टिकियाजुलिनिफ्रायबो बे फुलिखौ लांनो फैदों। दसे उनावनो मोनफैगोन, बिथांमोना फैगासिनो दङ। आं दा दिन्थिगोन, सफैयोब्ला नायनानै ला नै माबायदि फिथाइ थायो। बिनि बेगरखौ देख्रुबनानै हरनाय जायो। देख्रुबनानै जुदि बेनि बेगरखौ हरोब्ला दा केजियावहाय जायगानिफ्रायनो 200 थाखायाव लानानै थांनाय जायो। दा बिथाङा हरजोब्बाय, मोननायखौ हरजोब्बाय। दा गोदान गोदान थायनाय दं। नै नायनानै ला लोगोफोर, बेबायदि जावैदों बिथाङा, ओरैबायदि मोजां जावैदों। बेरजोब्बाय नै, बेरजोब्बाय नै, बेरबाय। सोरनोबा जुदि नांगौब्ला बिथांनिफ्राय कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन। जावैगासिनोबो दङ। आच्छा, बे समावहाय आङो फंबाय दानसोरां, जाय कक'आनि मालिक, आं बे फंबायनावहाय एसे सोंनानै मोनथिनो थाखाय लुबैदों। दानसोरां फंबाय, नोंथांनि आबादखौ नुनानै गोबां गोजोननाय मोनदों। आरो जोंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांनि जे आबाद मावनाय बियो गोबां गोसारबाय, गोबां मिथिबाय। जोंनावबो गोबां बेबायदिनो फन खबर लाहरदों। आरो बेबायदिनो फुलिनि बेसेन, फांसे
फुलियावहाय मा दाम लागोन होननानैबो सोंहरनाय जादों। दा बेनिखायनो नोंनावहाय गोबां फुलिबो नुबाय जोङो। दा बे कक'आ फुलि बेखौ फांसेयाव मा दामावहाय नोङो हरनो हागोन बेखौ अननानै खोन्थायोब्ला मोजां जागोन। माने मास मोनथाम गाहामखौहाय बिदिनो 50आवनो हरदों आरो 50आव ना? ओमफ्राय 7 माससोनि दं आंनाव दायो। औ 7 मासनिखौ ओरैनो 80 गाहाम खालामदों। 80आवहाय एसे डिसकाउन्ट थाबावगोन, माने बार्गेनिं सिस्टेम जागोन आरो माने रायलायनायनि गेजेरजों आरो औ बिराद गोजौ गोजौ खिन्थु नायबा नुगोन आरो 7 मासनि दङ। जोबोद मोजां, नोंथांमोना मालिकनि गेजेरजोंनो खोनानो मोनबाय। दा फिथाइयाथ' खाजोब्बाय ने फंबाय ने? खाजोब्बाय, दाख्लै लांफैदोंलाय बेफारि लानो थांदों नै, मैयानि अखानायै लांजोब्बाय आरो फिथाइखौ मोननाय फिथाइखौ ने? मोननाय फिथाइखौ। ओमफ्राय नोङो फिथाइखौ गथायैनो खाना हरदों ना मा? गथायैनो गावसोर मोननायखौ खाफैनानै आं खादों आरो बिसोरखौथ' आं दैहोआखिसै, माने खेबसोग्राजोंसो खानांगौ नालाय बेखौहाय आं खाबाय, ओमफ्राय गावसोर देखावनानै सुना लांबाय आरो। दा देखावनानै बेगरखौ बेसेबां दामाव हरनाय जादों? दायो 200 थाखायाव हरनाय जादों। केजि 200 थाखा ने? केजि 200 थाखा। होमब्लाथ' जोबोद मोजां। औ बारायगासिनो दं आरो माने दामा बिराद बारायगासिनो दं। दा फंबाया सासे गोसो गुदुं आबादारि हिसाबै रायजोफोरनिसिम मा मेसेज हरनो सानदों? बेखौनो बुङो आं, माने हा बागान गोनांफ्रा ओरैनो दोननो नाङा, गयल' गायनानै, जेन'बा जोंनि साइडआवथ' गय बांसिन आबाद खालामो नालाय, गयल' गायनानै ओरैनो दोनो। बेनिखायनो आं बुङो माबायो, इन्टारक्रपिं बुस्थु नालाय बे जोंनि कक'आया, बेखौहाय गय बागान सिङाव गायनानै लाबावोला माने डाबल इनकाम फैगोन आरो। बेबायदिनो गायनानै ला, नोंथांमोनाबो ओरैनो दाथा, माने फरायनायजों लोगोसे जाय फंबायमोन बिथांमोनाबो आबादाव नांथाब, ओरै फरायनायावबो नांथाब आरो साख्रि होसोनायावबो नांथाब, होमब्लासो जोंनि बर'फ्रा जौगालांगोन आरो। बेखौनो आं माने खावलायहरो आरो। जोबोद मोजां बोसोनखौ होबाय। दा बे कक'आ जे आबादखौ नों मावदों बेवहाय मा मा हासार बाहायनाय जादों? हासाराथ' आं पियर अर्गानिक बाहायनाय जादों। माने गायजेननायावहाय आं मोसौ खि हासार होनाय जादों, ओमफ्राय दायो समाय समाय माने गुदियावहाय मोसौ खि हासारखौनो होनाय जायो आरो, बेनो आरो। बिबार बारनाय समाव माबा मोनसे एम्फौफोरनि थाखाय मुलिफोर बाहायनाय जायो नामा? औ बिबार बारनाय समावहाय बिदिनो स्प्रे खालामखांबाय आं दाख्लैहाय, माने अस्टादखौनो होयो बेबायदि, ओमफ्राय माखासे बिबार जानो हायि बेफोरबायदि मेडिसिनखौ होनाय जायो आरोखि, बेनोल'। बिबारफोरावथ' कुनु माबा मोनसे भिटामिन मुलिफोर होनाय जाया नामा? जाया। फाननायनि थाखायथ' जेबो प्रब्लेम जायाखै? फाननायनि थाखाय प्रब्लेम गैया दासिमाव, माने बेफारियानो न'आव लांफैयो आरो बिराद गिदिर गिदिर कम्पानिया आंजों दा जगाजग लाबाय। गुवाहाटि बायदि फेक्ट्रिनि मालिकआ आंजों जगाजग दं, माने बेसेबां माबा ओंखारो नोंसिनि साइडनिफ्राय नों लाबो होनगासिनो दं आरो। जोबोद मोजां बाथ्रा, खारन माने गोबां मानसिया जोंनाव सोंहरदों, बिफांखौथ' गायगोन फिथाइयाथ' थायगोन, जों बहा फानगोन होननानै सोंहरो नालाय। दा बेनिखायनो आं फंबायनाव सोंबाय, माने फाननायनि थाखाय खुनु प्रब्लेम गैया ने? फाननायनि थाखाय प्रब्लेम गैया आरो, माने ओरैबायदि बायग्रा ओंखारबाय दा बिनि सायावहाय, माने बिराद दस्रा स्टेटनिफ्रायबो फैदों आंनावहाय, माने कलखौनो माने लाथ'नो जाखागोन। मा नांगौ जाखो, त्रिपुरानिफ्रायबो फैदों, बिगट नांगौ, बिफां नांगौ, फुलि नांगौ, बेबायदिनो अनेक अर्डार जादों आरोखि दा सम। ओमफ्रायहाय गुवाहाटिनाथ' गुवाहाटिखा, बे फेक्ट्रियावहाय जेसेबां हायो एसेबां लाबोआनोखा दा सम। जों बुंनानै दं सासे गुमैजों आंजोंहाय, माने बेजों आंजों जगाजग खालामदोंमोन, ओमफ्राय जोंनि साइडजों एफाग्राब प्रडाक्ट मोनथ'वाखै होननानै जों, ओमफ्राय माने प्रडाक्टआ गोबां ओंखारोला जों गुवाहाटि बाहोथारसिगोन आरो। गोजोननाय थाबाय फंबायनिसिम, आरो उननि भिडिअफ्रावहाय जोङो फंबायखौ लोगो हमबावगोन। जागोन। आरो बेबायदिनो जोङो बे कक' आबादनि सोमोन्दै फंबायनिफ्राय जों मोनथिलांबाय थागोन। जा हायो आंबो नोंसिनि थाखाय एसे एनै माबालांनोसै, माबायदि फर्मुला मारै माबा खालामनांगौ, दालायफोर माबायदि प्रुनिं खालामनांगौ, बेफोरबायदि मारै ब्रान्सफोरखौ मेनटेन खालामो, बेफोरबायदिखौ एसे एनै नोंजों आंजों माने सोलोंलायनायजों जों दावगालांगोन आरो। हामबायसै फंबाय। जागोन दे, जागोन। थेंक इउ। बियादै फिसाफोर, बिथांमोना दानसोरां बसुमतारिनावहाय कक'आ फुलि लांनो फैदों, ढेकियाजुलिनिफ्राय फैदों। ढेकियाजुलि ने बाबु नोंसोरो? ढेकियाजुलि मा जायगानि? सनापुरनि। ढेकियाजुलि सनापुर गामिथारा? गामियानो सनापुर। सनापुर खाने? ओमफ्राय कक'आ फुलि लांनो फैदों ने? औ, कक'आ फुलि लांसै। दे बा बहुद खस्थ' खालामना फैबाय फंबायमोनहा। ट्रेनजों गाखोना फैबाय ने? औ, ट्रेनजों। दा फैयै नागिर सफैबाय जाहैबाय। औ। दाबो थांफिनखानांगौ ट्रेनजोंनो। दा। औ। ओमफ्राय दिनैथ' थांगोन ना थांला नोंसोर गाबोन? दिनै थांगोन। दिनै नैबेहा गुबुनाव थांनांगौ दङ ना एसे। इमारजेन्सि खामानि मावनांगौ जादों आरो। जोबोद गोसो गुदुं जानानै बिथांमोना कक'आ फुलि लांनो फैदों ढेकियाजुलिनिफ्राय, साधारन नङा। जोबोद मोजां। बेबायदिनो जोंनि बर'फ्राबो बेबायदि आबादखौ मावखानांगौ, खारन बे आबादफ्रा मावनो खोब सहस
जोङो गय बारि सिंफ्रावनो होनानै बे बिफांखौ माने दिखांनानै गोबां प्रडाक्ट जों बहननो हायो आरोखि हामबायसै फंबायमोननिसिम धन्यबादसै